बेहाय जा खोब गोजोनथावना बाथ्रा जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल बानजायनायाव जा वर्कार्स इन्टारेक्शन प्रग्राम बे हाबाफारिया जा जोबनानै थांबाय दा बे हाबाफारियाव जोंनिनो तामुलपुरनि एमएलए लोगोसे जोंनि बिटिसिनि जा डिपुटि चिफ मानाव गेजेर जा गोविंद चन्द्र बसुमतारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैगोन लोगोसे जोंनि बिटिआरनि जा मावफुं सोद्रोमा जा रन्जित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लागोन लोगोसे जोंनि जिल्लानि सेन्ट्रेलनि ब्लकनि प्राइमारिनि डिसिडिसिनि गासै दैदेनगिरिफ्रा बाहाय लोब लोब फैनानै नैबे जोंनि वर्कार्स इन्टारेक्शन प्रग्राम बे प्रग्रामाव बाहागो लाफैनानै जाफुंसार खालामदों आरो बे वर्कार्स इन्टारेक्शन प्रग्रामनि गेजेरजों जे फैबाय थानाय जोंहा लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनि बिजेपि एजिपि आरो इउपिपिएलनि जोंहा बिजाथि एनडिएनि बिजाथि थामहिनबा जोंनि इउपिपिएलनि बिजाथि मानाव गेजेर जोंहा जयन्त बसुमतारी बिथांनो जोंहा भर होनानै देरहासार खालामनांगौनि थाखाय जोंनि पलिसियेल स्ट्रेटेजि प्लान आरो पलिसि बिनि थाखाय जों निसय रायलायनाय जादों जों आसा खालामो जोंनि इउपिपिएलनि जे बिजाथि जा क'क्राझार लकसभानिफ्राय जोङो 100% देरहासार खालामनो हागोन जों बेखौ मिजिं खालामो आरो बिनि गुदियावनो दङ जोंहा दा मोनथाम इन्जिन दङ दिल्लीनि मोनसे इन्जिन दिसपुरनि मोनसे इन्जिन आरो जा क'क्राझारनि मोनसे इन्जिन बे इन्जिननि गेजेरजों जथेस्थ' जोंनि रायजो राजाफोरनो दिनैहाय गोबां आसनिफोर दिनैहाय जोङो होनो हानानै खोब गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफ्रा बे आसनिफोरखौ मोननानै दिनै इउपिपिएल दोलोनि फारसे गोबां दिनै लोब लोब जोंनि फारसे मोजां मोननाय आरो जोंजों बाहागो लानाय जों बेखौ मोनबाय थादों जों आसा खालामो जोङो 12 नं चिरांदुवार नैबे समस्तिनिफ्राय खमसे खम जोङो गोबां माखासे भट हरनानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथि मानाव गेजेर जोंहा जयन्त बसुमतारी बिथांखौ जों देरहासार खालामनो हागोन जों बेखौ मिजिं खालामो आं आसा खालामो जोंनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्राबो निश्चय जोंनि इउपिपिएलनि बिजाथि जा जयन्त बसुमतारी बिथांनो भट होगोन आरो बिथांमोननि गोबां मावथिफ्रा जोंजों दिनैहाय जगाजग खालामगासिनो दङ बिथांमोना निश्चय जोंनाव बाहागो लानानै जोंनि बिजाथिखौ देरहासार खालामनायाव बिथांमोना निश्चय जोंजों हेफाजाब खालामगोन आं बेखौ मिजिं खालामो आरो जों दिनैहाय नुदों जा बिपिएफनिफ्राय जोंहा खाम्फा बरगयारी बिथांखौ जों होनाय नुदों नाथाय जों दिनैहाय स्पष्ट बुंनो लुबैयो जे खाम्फा बरगयारिया मोनसे समाव मा होनो डिपुटि चिफ जादोंमोन आरो जोंहा इएम जादोंमोन बिथाङा बे इएम जानाय समाव डिपुटि चिफ जानाय समाव जोंनि समाजनि थाखाय बिथाङा मोनबो खामानि मावनो हायाखै दिनैसिम मोनसेबो कमिउनिटि हल बिथाङा लुनो हायाखै मोनसेबो लामा दालां बिथाङा होलांनो हायाखै मोनसेबो साख्रि बिथाङा थिसननो हायाखै आरो बिथाङा जोंनि ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां फारसे लांनायाव बिथाङा निश्चय फैलार जादों होननानै जों बुंगोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा दिनै खाम्फा बरगयारी बिथांनो भट होनाय नङा दिनै जयन्त बसुमतारी बिथांनोसो 100% भट होगोन आरो बिथाङा निश्चय देरहासार जागोन आं बेखौ गोथौ फोथायनाय दं नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। सोलिपु फोरोंसालि बलामगुरि केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6900451157 बेंटल केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरानगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो धालिगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।